एबसु गुन्दा नामदों बर' जाथि गुन्दा एबसुआ दाय मावबाय एबसुआ बुंजाबाय एबसु गुन्दा आरो बर' जाथि बुंबाय बर' जाथि गुन्दा मा बुंखोनो दिहुन बर' बोरै नोंनि गोहोआलाय नों एथ' बोलोबान मानसि नोङो एथ' माने सक्तिबान मानसि जातीय आफादनि मानसि नोङो प्रेसिडेन्ट नोङो मानो फंसे खोथा बुङाखै मानो सिरिबाय बेनि नामा जाथि सिरिनाया नोंखौ फन दिनै दिहुन बर' मानि राजकुमार बेलाय मानि राजकुमार इउपिपिएलनि फिजानाय बे राजकुमार दिहुन बर'आ दिनै दिनै बेखौ दिनै फरायसा आफाद नङा सोर जातीय आफाद नङा नों मानो सिरि दिहुन बर' मानो सिरि बेनि नामा नों जातीय आफादनि नों नेताया जाय सहाय होग्रा बिसोरखौ सावोब्ला सुला सावोब्ला बिसोरो जातीय आफाद होननानै माबोरै बुंना लायो दिनै जोंसारमोन गावथारबाय अननाय भाबै जनक कुमार ब्रह्मखौ गावथारबाय अननाय भाबै दा दिहुन बर' मा बुंखो गोदाननि रायजो राजाफ्रा जोंखौ लिंहरदों दा बिथांमोनहा प्रब्लेम जादों प्रब्लेमा जाहैबाय बे आयना बाजारनि एरियानि जायनाखि रायजो राजाफोर गाहायै बर' फिसाफोर दा बिसोरो बे जायगायाव फरेस्ट डिलार्स एक्टनि जायनाखि आयेन 2005 दा बिनि सिगांनो बिथांमोना बे जायगायाव दंखायो दा बे जायगायाव थानाय हिसाबै बिथांमोननो थानायनि जायनाखि राहा बेखौबो अलरेडि जोंनि माबाया SDLC-आ बेखौ हा होनांगौ होननानै पास खालामनांखाबाय दा बे मिटिंखौ लिंदोंमोन एडिसनेल डिस्ट्रिक्ट कमिशनारा माबायाव लिंदों 19 मार्च 2025 लिंदों बेखौ दा बिसोरनो हा होनांगौ होननानै अलरेडि माने NOC-बो होनाय जाबाय आरो बे मिटिङाव DOF दङ रेन्ज अफिसारबो दङ आरो गोबां माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने अफिसियेल्सफोर दङ दा बे जेराव माने SDLC-नि NOC मोनखानाय दा बे NOC मोनखानाय बे हाखौ खिन्थु दिनै दुर्भाग्य भाबै DOF-आ फैनानै बे जायगायाव बिसिना माने नेसनेल पार्कआव गोलैयो खावसे होननानै बुंनानै दा बे जायगानि मानसिखौ खोब माने टेनसनाव दोनदों मानसिफ्रा बे जायगानि मानसिया खोब टेनसनाव दङ जाय मानसिफोरनो हा होनांगौ होननानै NOC होखाबाय दा बे जायगानि मानसिफोरनो माखासे मानसिनो माने हा होनानै गामि दरबानो हा होआ होनना बुंनाया दुखुनांथाव गामि दरसेखौनो बुखावनांदों आरोखि गामि दरसेखौ बुखावनानै सोरबा हा होयो सोरबा हा होआ बिसोर एखे बोसोरावनो बे जायगायाव थाफैनाय दा बे एखे बोसोराव थाफैनाय बे जायगानि मानसिखौ दिनै माने खावनै बोखावनानै सोरबा होयो सोरबा होआ आरो एफआइआर मोनसे आरोबाव मोनसे एफआइआरनि मानसि बिसोरो मोनसे ग्राम सभानि मानसिखा दा बे ग्राम सभा दिसन लाना होनाय आरो बेखौ SDLC-आबो गनायबाय दा बे हिसाबै बिसोरनो हासो नांगौ दा हा होनो नागिरै बिदि खालामनाया जोबोर अननाय जादों बिदि खालामनाङा दा आङो खावलायो माने चिरांनि जायनाखि DOF बिथाङा बिदि दाखालामथों आरो ट्राइबेल फरेस्ट माने जायनाखि डिलार्स एक्ट बे आयेन बादियै बिथांमोना हा होथों बेखौ खावलायो ओमफ्राय लोगोसे जायनाखि EM फेरेंगा बसुमतारी जों बिथांखौ खावलायो बिथांमोना जाहाथे बे गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिजों जाहाथे दा गेलेथों थि जिबनखौ लानानै गेलेनो नाङा आरो गेलेनायनि बे माने जिबन नङा गेलेजानाय जिबन नङा ट्राइबेल जिबना जोंनो आयेन होदों जा आयेन दं जों नियम जि खालामदों बे नियम जि सोलिदों बेयाव थादों हाग्रायाव थानो मोना नियम बादियै बिसोर ओंखारबानो जाबाय सोर आपत्ति खालामनो हलाय आयेनावथ' खिन्थु बिसोरथ' आयेनखौ सिफायनो थाखाय बेयाव फरेस्ट डिलार्सनि जायनाखि आयेन बे आयेनखौनो मानिनानै सोर जायगायाव दंखायो आरो बिनि आयेन बारगायनो थादोंब्ला नोङो आयेन बेबस्था ला दिनै गोबां मानसि दं बे जायगायाव जायफ्रा टलेटेड कास्टनि मानसि नङा जायफ्रा फरेस्ट डिलार्स एक्ट हिसाबै बिसोर थानो मोना बे जायगायाव गोबां जाथि मानसि दं जेरै जेरै सावथालफोरखौ होनना बुङो नेपालि होनना बुङो राजबंसि होनना बुङो बिसोर बे जायगायाव 2005सिम बिसोरो थानो मोना बर'फ्रा 2005सिम थानो मोनो बे जायगायाव जों जेबो खालामा आरो लेखा दंखाजोबो 2005 बोरै खारनो माथ्र बिसोरखौ माने ओरैनो मिसा मिसि सिगिस' खालामनाय गिग्लुं होनाय भय मोनसे भाब सोना होनाय बेल' जादों दा नोङो बै जायगायाव थानो मोना जायफ्रा फरेस्ट डिलार्स नङा ट्राइबेलफोर नङा बिसोरो बे जायगायाव माने 2005नि 75 बोसोर सिगां थानाय जानांगौ बिसोरो 1930 थानाय जानांगौ बे 1930आव जायफ्रा गैया बे मानसिफ्रा दिनै बे जायगायाव हाबनानै दंफैजोबगासिनो 1930 बिथांमोना उनावसो 2000नि उनावसो हाबनानै दंफैयो बिरादनो सोरबा झारखन्डनिफ्राय फैनाय दङ सोरबा नेपालनिफ्राय फैनाय दङ गुबुन गुबुन जायगायाव हाबनानै दंफैयो बेखौ हिसाब लायाखै बिसोर ओंखाराखै बिसोर मानो ओंखाराखै दिनै गावनि फिसाखौसो मानो सिगिस' खालामबाय थायो गावनि फिसाखौसो मानो दिनै होखारनो नागिरो मानो उन्दिबाय थायो गावनि नेसनेल पार्कनि खोथा बुङो गावहाय माने एनक्रचमेन्टनि खोथा बुङो मानो बिदि खालामदों होनलाय मानो गावनि फिसानि जिबनजों मानो गेलेनो हादों होखारनो आं दोन जाथिफोरखौ बिसोर बे हाला बे नेसनेल पार्क खालामहै दाथ' आपत्ति गैया
दा बेखौ खालाम जों दा बेखौनो खावलायदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे बिदि अननाय दा खालामदों आंनि बेरेखा दाजुदों आंनि सोलि जों बेखौ खावलायदों सार लास्ट कुइसन सारमोनखौ दि दाख्लै पर्बत जरायाव सारमोना गोबां रायजो राजाखौ हेफाजाब खालामहैदोंमोन बे हेफाजाब खालामनायखौ जेनेबा माखासे पलिटिकेल एनालाइसिस होनानै सारमोनखौ गोबां गाज्रि गाज्रि खोथा बुंनानै आफसुवा सावदों बेनि सायाव मा बुङो एबसुवा जोंनि खुला सावदों बेखौ नंगौ आं नुदों दा बे जायगायाव बासबारियाव थारमाने थार्मेल पावार प्रजेक्ट जानो होआ होननानै रायजो राजाफ्रा होबथादों माने थार्मेल पावार प्रजेक्ट जुदि खालामोब्ला 3600 बिगा बर' फिसाफोरनि हायानो थाङो आरो आलाय सिलाय जागोन बेखायनो बे जायगायाव जानो होआ होबथादों आरो जों कलियावबो जों थांदों दा जों थांनानै बादा होनायनि थाखाय रायजो राजाजों लोगो लानायनि थाखाय दिनै एबसुवा जोंखौ माने खुला सावना होनाय जाबाय दा आफसुस गैया जोंहा गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सहायनायनि थाखाय जों दायनिगिरि जायोब्ला माबायदि एबसु जानांगौ बेलाय बिसोर गावसोरनो सहाय होनांगौ गोरिब गुन्द्राखौ बिसोर सहाय होनो नागारै जाय सहाय होग्रा बिसोरखौ सावोब्ला खुला सावोब्ला बिसोरो जाथि आफाद होननानै माबोरै बुंना लायो दिनै बेथ' अननाय जाबाय रायजो राजाफ्रा दिनै बयबो दुखु मोनबाय दिनै बयबो बिसोर सोंखारो गाज्रि मोनदों आरो हमना ला बिसोर बर'मोनहा बुजिना ला बे गोरिब गुन्द्रा आइ आफामोननि जायफ्रा सहाय खालामग्रा बिसोरनाव आइ आफा गोरिब गुन्द्रानि सहाय होयो माने आशीर्बाद मोनो बिसोरनि माने बोर मोनो दा जोंनाव दिनै आशीर्बाद दं गोरिब गुन्द्राफोरनि बिसोर जोंखौ अनो आदर खालामो जोंनो मावनो जोंनो थुलुंगा होयो जेरै गोसोआव मन'बल मोनो दा बे जोंनाव आशीर्बाद दं दा जों बेखायनो जों दिनै मावनो बांसिन गोसो जायो गोरिब गुन्द्रानि दा बिथांमोना जोंनि फुला सावनानै जों रायजो राजा गाज्रि मोनजाबाय दिनै बे फरायसा आफाद नङासै जाथि आफाद नङा होनना दिनै बयबो दिनै खमायनो होबाय दा दिनै जोंहाथ' गोरिबनि बिराद आशीर्बाद दं खिन्थु बिपिन बर'नाव मा दं दिनै बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय रायजानाय बिसोर दं जेब्ला गोरिब दुखिफोरा गाबो गोरिब दुखिया बिपद जायो दिनै बिथांमोनाथ' रावबो खबर लायाखै बबे खबर लाबोदों होनलाय जाय खबर लाग्रा जाय मावग्रा बिसोरखौ खुला सावो बिसोरो गावस्रा दिनै जेब्ला बर' फिसाफोरा गाबो दुखु जायो बिपद जायो बेसोरसो थाङा खबर लाया दिनै जोंसारमोन गावथारबाय अननाय भाबै जनक कुमार ब्रह्मखौ गावथारबाय अननाय भाबै दा बिपिन बर' मा बुंखो दा दिनै बिसोरखौ सहायनांगौमोन बुंनांगौमोन खिन्थु मा बुंखो बे दाखाथिमोन गुन्दामोन थाखा फैसा खांनानै जाग्रा बिदिसो बुंबाय बियो दा बे न'खराव बेसेबां माने सिलिंखार जाबाय बिसोरनि सिन्था खालामदों बिसोर सहायनांगौ मानो होआखै दा दिनै जोंहा अनन्त नार्जारिया बेखौ माने गावथारबाय झारबारियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा अननाय भाबै राइफलजों थुनानै गावदों साधारन मोनसे दिनै बन माने माबा न' लुनो थाखाय आइवाइ न' लुनो थाखाय साइकेलजों थुख्रासे माने दंफां लाबोदों दा बेनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरेफल लानानै एनजिअनि मानसियानो मेलेमाव माने खर'आव थुनानै मेलेमखौ होबाय बिसोर अननाय दा दिनै थुख्रासे दंफां लाबोनो थाखाय दायनिगिरि दा दिनै बे बासबारियाव नोङो एफा गुवार एरिया हाग्रायाव दिनै माने दानफायजोबसै आदानि कम्पानिया लानोसै बेनि थाखाय दायनिगिरि नङा आदानि कम्पानिनि जानाखि आदानि मालिक मा बेखौ मा साजागोन बेलाय बिसोर बर'मोना बेखौ दिनै जेबो बुङा दा साधारन मानसिफ्रा दिनै गावथारनायाव बिसोर माने प्रटेक्टबो खालामा जेबो बुङा आरो माबानि खोथा फैबाय बै नारेश्वर बसुमतारी माबानि थाख्लायनि बिसोरो बेखौबो माने दिनै फरेस्टनि माबा खालामदोंनानै गावथारबाय दिनै फिसा न'खर संसार दंमोन फिसा दंमोन दिनै सिलिंखार जाबाय न'खर संसारा जेबो गैलिया संसार जागौमोन बेसाफोर मोजाङै रंजा खुसि जाम्बा जाम्बिब्लाबो बे समाव मा बुंखो दिनै बर'आ सिरि मानो सिरि जाथिफोरा मानो सिरि मानो फंसे खोथा बुङाखै दिनै दिनै बर'आ मानि राजकुमार बेलाय मानि राजकुमार इउपिपिएलनि फिजानाय बे राजकुमार दिनै बर'आ दिनै बेखौ जेबो बुंनो हाया बुंब्लानो दाय जायो सोरबा बुंब्ला माने बुजानो नागिरो सोरबा बुजायो सोरबा खुला सावजायो बेनि जाय जाथि आफादनि नेता दिपिन बर'आ दिनै रन्जित देखाखौ मा खालामखो दिपिन बर'आ बुंनाय रन्जित देखाया बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिनि थैनाय सानखालि एखे उग्रपन्थी होनना बुंदों आतंकबादि बमा होनानै बिराद मानसि बुथारदों होनना बुंदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ दा दिनै दिपेन बर'आ बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिराद बड'फा होनना बुंबाय थायो बड'फानि आदरजों सोलिलांबाय थायो दिनै बे बड'फाखौ दिनै रन्जित देखाया एथ' गाज्रि खोथा बुंबाय फंसे खोथा बुङाखै नों मानो सिरि दिपेन बर' मानो सिरि बेनि नामा नों जाथि आफादनि नों नेताया बोरो नोंनि एफा माने गोहोआलाय मा दं नोंलाय आरो दिनै बेनि मानो सासे बुरि हारसा बुरि बेबो बुंदों बाक्सा डिस्ट्रिक्टआव एबसु गुन्दा होनना बुंदों बर' जाथि गुन्दा एबसुआ दाय मावबाय एबसु बुंजाबाय एबसु गुन्दा आरो बर' जाथि बुंबाय बर' जाथि गुन्दा
मा बुंखोनो दिहुन हरो बोरै नोंनि गोहोआलाय नों एथ' बोलोबान मानसि नोङो एथ' माने सक्तिबान मानसि जातीय आफादनि मानसि नोङो प्रेसिडेन्ट नोङो मानो फंसे खोथा बुङाखै मानो सिरिबाय बेनि नामा जाथि सिबिनाया नोंखौ फंसे खोथा बुङाखै अब्ला बोरै जोंखौ फुला सावनानै नोङो बिराद हिर' देखायनानै नोङो गावखौ बिराद माने जाथि सेबा खालामग्रा बुंना दोङो नोंखौ गावबो जे बुङा नों राजकुमार बबेनि नोंलाय रायजो राजायाव गासिबो नुजोब्बाय दिनै बे डिफेन बर'नि आखलखौ बयबो नुजोब्बाय जाहार फले दिनै माने बिसोरखौ सोंखारियै रायो दिनै गावसोरखौ सोंखारि जानो गिनानै गावसोरखौ बुंजानो गिनानै दिनै नों आंखौ खुगा बन्द' खालामनो थाखाय दिनै सिगिनानै दोनदों बिसोरो फुला सावो दा बेसो